Populaçta söyle. Evet. He? Ne bir tebarçı. Với lẽ là ê tôm này thầu giặc em mà này hạ phá sự khát hơn bây giờ vẫn mà này đul đul khăm anh Sen gaçne bir gorundan da. một bay pha là không thật Ma bizi naङो नै. Taरमाने खर'आनो गैया. खर'खौ बेलेगा अरसोबाय. अब्ला गासिबो अरफायजोब्बाय नै. Macie. makin là Sar. Goगोनखा. Hello guys, welcome to Sanjib Official Vlog. नोंथांमोनखौ बरायनो थाखाय फिन खेबसेबाव. नोंथांमोना थाम्बनेल आरो आं हमनानै मिथिखाबाय जानो हागौ दुब्लि गेजेराव फैलायबाय. नोंथांमोना मिथिखाबाय ना मा होनो? खोन्थायाबाबो जासिगोन ना मा होनो? लोगोफोर. दिनै भिडिअखौ नायलांबाय थादों आरोना. दा जाय गोदान नायदों आंनि भिडिअखौ नोंथांमोननो स्राय खोन्थाना होनोसै. गाइस जोङो एन्जर सानो फैलायबाय. माने लागायलायनोसैलाय आरो जाबाबो जायाबाबो होनोसैलाय. दा जोङो एन्जर गुरनो नागिरगासिनो आरामनो नै ओरै दं जारा मानुस बिथां, ओरै दं मामा, ओरै दं दन्दाय. नोंथांमोना नायलांबाय थार भिडिअखौ. दा जों एन्जर गुरनो नागिरगासिनो दं नै. लामाया बिदि जायो सिल सिल. फाइनालि गाइस दा जों नागिरगासिनो आंजों आसोला गरमनानै गस्ला खुलायलायबाय. नागिरबाय बारा बुरजा मोनाखै माने जों दा नागिरग्रोनोसै आरो नागिरखांनानैसो माने जों सागोन आरो दा देखायलांबाय थागोन आरो दा सानायखौ दा माने जों गुदुंसो नायफैग्रोदों आरो दंना गैया माने एन्जरा गुदुंखौ नागिरग्रोना लानोसै दा नोंथांमोननो सानायखौ देखायगोन आरो फानखौबो देखायगोन ना A few moments later. फाइनालि गाइस जों एन्जर गुदुंखौ नागिरखांबाय आरो नागिरखांनानै दा जोङो बेहाय खल जाबगासिनो दं दा नै आसोलफोरा खल जाबगासिनो दं बिदि जाबदों आरो ना खलखौ माने बोरला लगायजोबनानै लाबाय ओरैजाय गन्दानो खल बाननो थाखाय आंहाबो होआखैना नोंथांमोना नायलांबाय थादों थानायखौ लोगोफोर भिडिअआलाय पुरा इन्टारेस्ट थागोन आरो 50 पारमानेन्टखा आरोना फैनांखागोन लोगोफोर दिनै भिडिअखौ नायलांबाय थादों पुरा धामाका जागोन दा जों खलखौ बानना लाग्रोनोसै दा नोंथांमोननो देखायगोन फाइनालि लोगोफोर दा जोङो एन्जर सानो ओंखारबाय आरो नै खला एन्जर फाना लानाय जाबाय आरो ओरैनो बिथाङा लागासिनो सिगाङाव फाइनालि गाइस जों फैयै फैयै गुदुंखौ मोनबाय आरो नैबेहायनो दं गुदुङा नैबेहायनो सानसै दा नोंथांमोना आं सानायखौ नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो गाइस थ'दो बिदिब्ला आं सानोसै दा लोगोफोर सानसै आरो बुस्थुखौ ओरै थिखोनानै लासिगोन आरामनो बिदि होसिगोन बे बुस्थुआ एन्जरा ओरै नांसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जेब्ला एन्जरा नांगोन अब्ला देखायनोसै थाबाय ओरैजाय होब्रा खर'जों ओरै बिदि होग्रा दा लोगोफोर देखायगोन आङो नायबानो जाबाय बिदि साबाय आरोना ओमफ्राय नैयाव गंसे होगोन आरोखि जोङो दा नै बेयाव माने दामफारासो खारो बेजों ओरै जाखारो माने बैजों सुरंग लानाय दंना बेयाव होगोन माने गंसे बिथाङा होदों इनो फानखौ बोरै सायो नोंथांमोना नायबा रोंगोन आरो फानफोरखौ बोरै बानायो हाया नांथासिगोन लोगोफोर सानानै जोङो लेखा होना दोनना जाहाथे हराव आन्दायैनि थाखाय माने टर्च सुबानो नुनाय बिनिखायनो जोङो लेखा होनाय जायो बे मोनसे जाहैबाय लकेसन आरोना माने टर्च सुबानो लेखाखौ ख्ला नुहुरबाय अब्ला डाइरेक्ट नायफिननो हानाय आरोना खला गोमाया आरोना फाना थ' नोंथांमोन नायलांबाय थादो भिडिअआलाय जोबोद इन्टारेस्टिं जागोन हिनजाव खुरनाया नै इयाव हो बेवहाय मालखौ हो दा लोगोफोर सानसैलाय बे नाला आरोना देराथ' नङा आरो इयो नाला होनो आरो इखौ नोंथांमोना मा होनो मिथिया बार' जोङो नालासो होनो जोंनि मथेथ'
हारसोबा नुयो फाइनालि गाइस साखांसिगोन आरो बारा बुरजा गैला दा नैबे आंनाव गंसे दं ओंखायनो गोदनाव आलायना लाबाय आखायाव लानो बाबाय आरो नै आसोला लागासिनो लोगोफोर नायलांबाय थादो सागासिनो फ्रा बोखांनायाथ' बोखांगोन दा नांबाथाय देखायनोसै आरो ना माबायदि नाङो जोङो साय खमैबाबो जों 25 खानसो कल साबानो भिडिअखौ दोनथ'नोसै डाइरेक्ट एन्जर नायनायाव लोगो हमनोसै आरो लोगोफोर माने डाइरेक्ट एन्जर जेब्ला जों एन्जर नायनो फैगोन साखांनानै अब्ला नोंथांमोननो देखायनोसै थ'दो बिदिब्ला नोंथांमोना 5 मिनिट नेथ'दो। A few moments later. फाइनालि गाइस दा जोङो एन्जर नायनि दिन जाबाय नै आसोलफोरा बिसोर सानैजों नायसिगोन मामाजों बिजों नायसिगोन ओमफ्राय ओरैजाय दङ सासेया जोंना फुरा आर्मि बायदि नुलायदोंलै दा जों नायनोसै आरो गोबाव नोंथांमोना नायलांबाय थादों एन्जरा नांदों ना नाङाखै नोंथांमोना नायलांबाय थादों आरो गासिनो बे गरर नांदों गुथियावसो नांबाय माने मेनानो लान्जायाबो अबे थाखो लान्जायाव हमर लान्जायाव लान्जायाव आथिङावसो नांदों खला बायगोनलै फाग्ला माब्रै साखो लान्जायावसो नांदों माने बुस्थुआ र' बखनसै नों बख'दो फैथारदो लागायदो होबाव थैबाय माथो टर्चआबो आसोलसोलै बोरै जोङो गाइस मासे लागायबाय आरोना मासे नांबाय माथो गोदनायाव नांखादों बाला दे सोलायदो दे खनसेलै दा नोंथांमोना आं साननोसै दा नांबाथाय नोंथांमोन देखायबावनोसै नोंथांमोन नायलांबाय था साला माथो होननो आरो माथाम जाबाय आरोना गासै माथाम जाबाय माथाम माने आरो मानैखौ इसोर लांबाय आरो लोगोफ्रा नै बे नाङाखै दा नोंथांमोना नाङाखैबा देखायाखै सानगोन नाङाखैबा माने देखायलांसै आरो खनसे खननै नै बेबो नाङाखै दा मिस्टेक जादों जानाया माने नाङालासिनोबो थादों आरो जागासिनो दं नांबावबाय जानो हागौ नांनाय बायदि मोनदों नांबाय नै थसलै नोंथां नैबे गोदनायाव नांमारदोंलै दा दांसलिया फिसा एन्जर साग्रा बायदि नुखायो नालाय बिथांखौ दांसलिया फिसासो जोङो सानैजों 7था मोनबाय ओमफ्राय आमाइमोना 20थासो मोनबाय होनदों होमबाथ' टटेल 27 जाबाय लोगोफोर दा जोङो केम्पआव थांग्रोनोसै दसे जिरायनोसै आरो जोंहा खनसे नायबावनो आरोना दा खनसे नायनायाव बेसे मोनो मिथिला दाहायसो मिथिसिगोन स' नायनो फैबासो ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दा आमाइमोन फैबा देखायनोसै आरो गासै बेसेबां मोनखो बिसोर जायखिजाया 20थासो मोनबाय होनदों बाराबो जानो हागौ माने मिथिया आरोना दा जोंना 7थाल' सानैजों थ' लोगोफोर नायलांदो आरो थ' लोगोफोर बैया मासे नांबावबाय आरोना आं थुदोंमोन खोमालै नों थुदों सावथालनि फानखौ आंसो थुदों आयौ गिदिरथार नै गिदिरथार नै गाइस मासेबाव फाइनालि जोङो दा सावनोसै आरो आमाइमोना फैयाखैना 20थासो मोनबाय होनदों फैयाखैना आरो दा जों मोननायखिनिखौ जों सावग्रोनोसै आरो अराबो फोजोंनाय जाबाय थै नांनायखौ देखायनो दा इसोर लाबोग्रोथोंसै दा देखायनोसै इसोरनि लाबोनायखौ आसुफ्रा मामामोना सफैनानै आं खाथियाव जिरायफैबाय दा एन्जरखौ दा बिसोर फैबा देखायगोन होनदों ना नोंथांमोन नायबानो जाबाय गोगोम बिसोर 25थासो मोनबाय आरोना नै बेनो फोनांजोबदों जाहैदों मालिका 25थासो मोनबाय आरोना गिदिरथार नैबे जाहैबाय दाउ दुलाबाथाय आयौ माथो गिदिर जाद नैबेनो जाहैबाय गोगोमखा नै बेथ' खमसे खम नायखौबाबा आयौ पसिस जागोन इयो सेरसेसो जाहैगोनलै माबा सावबायना माबा सावबाय आरो माबैसे जायो गोगोम बुरजा मोनबाय आरो बेनो 25थासो दं ओरैबो दं आरो नै ओरै जाहैबाय नै बेजों सावखांनाय दं बेजों सावखांनाय जाबायबो
दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो दा सावखांनानै आरामनो एवना जाखांनानै आरो नायबावगोन आरोना आरो ओमफ्राय डाइरेक्ट फुङाव जों बोखांनानै बिनिफ्राय थांसिगोन भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना मोदोमफ्रुलायदों ए 300 ए 300 दा लोगोफोर जों जाग्रोनोसै जानायखौ देखायथ'ला दा जाखांनानै भिडिअ लोगो मोनफिनगोन दा जों जाखांनानै एन्जर नायनोसै आरोना दा लोगो मोनफिनगोन थ' बिदिबा भिडिअखौ फाइनालि गाइस दा जोङो जाखांनानै एन्जर नायनो फैबाय आरो स' लोगोफोर बिराद गुसु माने बिराद थान्दा आरोना बिराद बार बारदों माने बार रोसो रोसो बारगासिनो दं बिराद गोजांदों माने बेखायनो नोंथांमोननो बारा देखायस्लाबनो हानाय नंला एसे सट देखायनोसै बिराद गुसु माने मोनजेनबाय आरोना ओंखाम जाखांनानै मासे मोनजेनबाय गोदोनो नांखादों एसे सान्दुंआवनो सादोंमोन आरोना बिराद गोबाव जाबाय सानाया जाखांलायनानै दं मारानिया बे मासे नांदों आरो बैहाय मासे नांना दं बैहाय ओइ ओइ नैहाय मासे नांना दं वाव बेबो दांसलियासो माथो बुन्दा ना बुन्दिलै बुन्दासो बुन्दासो दा बेखौ दिरुनसै आङो आहा बेहाय नायफैबावबाय आरो नैहाय नांगोन नाङाखैथाय नांबाय गोलैलायनाय बेबो आरो गोगोम गिदिरखाना गोगोम गिदिरखा बेबो गोगोमखा ज' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बै मोनसेखौबा नांगोन नाङाखै दा जों बेलेग हो फैयाखैनो बबे नांदों होनांसिगोन बेखौ अथ' जोब्बायसो खोमालै होबाय जोंना बसा गाखिनबाय आरोना गाबनायखौ खोनासं ए बुथारदो जामब्ला अरख्लाजोब्बाय इयो खलखौ सेस खलखौनो अरस'जोब्बाय नामासि अरबायमोनथ' आरो खलखौनो नङा सुथिलिखौ नाय अरस'दोंना अरस'वाखै लावरा गैला जेबो गैला अरस'जोब्बाय दिरुंखौनो फानानो माने सेटेपसो जाबाय दा बबे खलखौनो लोगोफोर खल गासैबो बेखौ अरस'जोब्बाय आरोना खलखौनि ओमफ्राय माबाखौ सुथिलिखौबो सेटेप खालामलांजोब्बाय लान्जायाव नांनाय जाबायना फाइनालि गाइस थिखोनो हाला नै खमैबाबो 4 केजि जाबाय थिखोनो हाला बिथाङा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो थिखोनो हाला आङो गोगोम जाबाय दुब्लि गेजेरजों थान्दा नायनोसै नांदोंना नाङाखै नाङाखैलै इयो सोलायनांगोन र' बुन्दु गैया गाइस नाङाखै आरो बैहाय मोनसे दं बेबो नाङाखै लोगोफोर नै मासे नांबावबाय राखांलायबाय दहायनो नांदों इयो दहायनो नांखादों गोगोम मोनबाय आरोना जोंनो एसे गोगोम बुरजा फोनांखाबाय फोनांनाया एबार दहाय बिसोरो बांसिन फोनांदोंमोन दा जोङो बांसिन फोनांबाय थ' जोङो दा 15थासो मोनबाय आरोखि जानाया ओमफ्राय आदा खलबो नायाखै ओरैजाय बेजोंजाय खावसे नायबावनांगौ दं माने आदायानो थाङाखै आरोना जोंना खल नायनाया लोगोफोर नायलांबाय थादो माने दहायनिया दहायनो दोनखाबाय आरोना जोंना दहाय मोननायफोरा माने केमावनो दंखायो मानो होनबा लाबोफायाखै माने लाबोफाया आरो जों केम्प बानायनानै थायोमोन नालाय केमावनो दोनखायो आरो केम्पबो दिनै बानायदिया दाख्लै खनसे फैनायाव तिरपाल लाबोदोंमोन दिनै तिरपालखौनो लाबोदिया माने गासिनाबो माइ लामजोबदों आरोना दिनैसो सान्दुं दुंनायखाय बेखायनो तिरपाल लाबोदिया माने फुरा थान्दा जादों आरो फुरा खुवा खुदों फुङाव देखायनोसै आङो नोंथांमोना ना मा होनो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गाबोन फुङाव लोगो मोनगोन बाय बाय गाइस The next morning. हेलौ लोगोफोर गुड मर्निं सिखारनानै एन्जर नायफैलायबाय आरो फार्स्टआवनो खल गंनै नायजेनबाय मासेबो नायाखै आच्चल यो ब्र' यो जोङो नायगासिनो दं
बोखांदो मा सानाय आङो कल बानबाय आरो खिथुनाव कल दङ नै गोगोम मासे नांदो नाङाखै माथो नै नांनाय बायदिसो नुदो हैया मासे फुरथेना थांदों नै फुरथेना हाखौ होना गालांदों बेयावथ' खारथारदोंमोन बेखायनो बायलांदो लोगोफोर आदानि आदा खनबो नागिरदोंना जों बिराद बुरजा खन नांगौ दंबोयो बेवहाय जों एन्जर दांसुलाय सादोंमोन ना हरावहाय नांदोंना नाङाखैथाय आंनिबाथ' नाङाखै बायदिसो मोनबाय आं जायगाखौ नायनानै ओइ नै नांनानै सल्लाला नांनानै दं जेला नै वाव जाल्ला जागोनलै आयौ आय गिदिरथारलै नै माइरिनिबो फाग्लालै हाग्रा सिंजों हाबलांगासिनो दं फान नागिरगासिनो दं हाग्रा सिं सिं फाग्ला बेफोरबायदि हाग्राफोराव ओंखारलाबायो बोरैबायदि आनाकन्दाफ्रा सेव सौना होगोन खलखबनो बाला गिलायलांनांगौ बिदियाव एकदम ओंखायनो जुथा मुजा एकदम गांबुट सांबुट गानना फैथारनांगौ आरोना मानो होनबा बेयाव मोजां बुस्थु थाया बेयाव एफा गेदेर हाग्रानि खारलांगोन गिदिर इयावल' नांखादों मानै नांबाय इयाव अरजाथारगोनलै इयो दा ना दांसलिया खेला इन्जर गिदिर बाल खा बोरलाखौ माबालाय गासिबो लान्जायावल' नांदो जे नोंना दांसलियाया खलनि हालादा मा जाखो नायलाय गायस फाननिया नायनो खलाथ' अरफायजोब्बाय हाथाया नायलाय हाथाया नुदों हाथाया माबायदि अरफायजोबदों गैला आरोना थैबावाखैनो जिबौ बायदि फिसिमबावदों इनि आइखिनिबो थैबावाखै आरोना होखायो माने इयो आसोला एसे दिलै अख्लाबजोब्बाय हनै फाग्ला दुरुंखौ अरस'जोब्बाय बोरलाखौ अरस'जोब्बाय हनै होबाय गय थैबाय आरोना इयो होबायलै आसोला माने थांनानै नायनांगौल' थिखोनांगौल' आरोना नांखायो एन्जरा खुनु गखाया आरो मासेयालाय मानैयालाय थाखायो आरो नाङा जाखायो नाङाखै इयो नाङाखै नामा ओइबो इयो नाङाखै ओइबो ओंखाम दं इयाव बिदि आरोना दा फाइनालि जोङो नायखांनानै केम्प सफैलायबाय आरो दा नोंथांमोननो केम्पखौ देखायगोन हराव बेसेबां खस्थ' उन्दुनांदों जोङो एन्जरा Hey guys, video came out. Desce muito. Guys, gelar lá.
दा फाइनाल लोगोफोरजों थांनो थाखाय कल माबागासिनो आरोना खागासिनो दं बिथांमोना कल जाबगासिनो दं टटेल 80थासो जाबायना हो 90था बारसिगोन टटेल 90थासो बारसिगोन होनदोंना सानथ'ला आरोना ओरैबो दंलाजोबो नै एन्जरानो एन्जर ओरैबो दंलाजोबो आरो मनाया ओइ दं बाइक माबा सिङाव केम्प सिङाव दोनदों नै बेहायबो एन्जर बैहायबो दंलाजोबो आरोना आरो नोंथांमोन मनाव देखायना मनायाव मनासे दं नै मनायाबो गिदिरथार आरोना थ' लोगोफोर नायलांबाय आं कल जाबनोसै मबाइला चार्ज गैला सुइस अफ जाथारसिगोन आंना नि जाबसै जाबना खानानै लांसै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियाव फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन फुरा शेयार खालामना आरोना बे भिडिअखौ फुरा मेहनत नांदों आरोना बे भिडिअखौ बानायनायाव नोंथांमोना फुरा शेयार खालामना होदो गावसिलाजोबना होदोना नोंथांमोना मोनसे भिडिअ आं एन्जर सानाय भिडिअ हगारदोंमोन बारु हगारनाया नाथाय गोबां मानसियानो नायदों नाथाय नायनानै साबस्क्राइब खालामाखै आरो प्लिज बेखायनो अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय गाइस लाभ इउ